मोनसे दुखुनांथाव खौरां हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ खोमानो गोनां जादों नख'रसेनि 3 सुबुङा उदालगुरि जिल्लानि माजबाद ओनसोलनि सिङाव थानाय कमलाबारियाव थांनाय मंगलबार खालि हरनि समाव मोनसे दुखुनांथाव जाथाय सोमजिलाङो हाग्रा ओनसोलनिफ्राय आदार नागिरनानै माजबादनि कमलाबारि गामियाव हाबफैनाय हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव थांनाय मंगलबार खालि हरनि 9:30 रिंगासोआव नख'रसेयैनो 3 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों मैदेरनि गाग्लोबनायाव कमलाबारि गामिनि थागिबि नवीन बसुमतारी बिसि जामिनी बसुमतारी आरो हादानसा बसुमतारी मुंनि उन्दै फिसाज्लानि जिउ गोमायो गुबुन फारसेथिं नवीन बसुमतारीनि 7 बोसोर बैसोनि उन्दै फिसाजोआ खुनुरुखुम जिउ रैखा मोननो हायो होननानै गामिनि सुबुंफोरा फोरमायो तायो जादों सार सोरखो ओरैनो फोजोबलांखो जे मैदेरा जेनेबा हाथायनिफ्राय थांनानैहाय ओंखाम ओंख्रि संनानै जादोंमोन जायाखैमोन सार आंनाबो न'आ गोजान जायो जायबा न'खरनि घटना जानाय बे घटना जानायनिनो आंनो बिनानाव असे हरनि 10टायाव मैदेरा थांनानै सिफायहैनानै मानसिफोरखौ बुथारबाय गथ' हौवासा सासे बिमा बिफा बुथारबाय आरो खुदिया उन्दै सासे 5-6 बोसोरसोनि गथ' थालांबाय बिबो जोगोनार सिङाव एब्राना थाहैदोंमोन आरो जोगोनार जानो होनना थांदोंमोन नामा मैदेरा बेयाव आरो गथ'आ नुनानै गिनानै खारबाय खारनानै ओमफ्राय लामाजों थांनायाव गावसोरनि खाथिनि मानसि बुथुमना लाना थांदोंनो आरो बिदि जाबाय दा गथ'आ दङ बेबायदि मैदेरा जे गाग्लोबफैबाय थायो नामा न'खरफोरखौ जेनेबा गाग्लोमो सार सम गाग्लोमो सम हाबो सोरनिबा दुलि बरननानै माइ जायो सोरखौबा आरो मानसिफोरखौबाबो आक्रमन खालामलांनाय जादों दा मोनबेसे न'खरखौ गाग्लोमा मा खहा खालामलांदों मैदेरालाय दा माने दा इयो मानसिखौ खोनानाय बायदिबा मानसिबो बुथारो दुलिनिफ्राय माइ बरननानै जायो बिदि खालामो आरो मैदेरा मानि थाखाय जि मानसिखौ बा न'खरखौ गाग्लोबबाय थादों मा बुङो बे समाव बेखौ दा आं बोरै मिथिनो हानो मालाय बिसोरबो एसेबां बुरजा जानाय एसे एनैयाबो इसोराबो उदै बुङा बिसोरनि जायगाखौबो जोंबो लानानै सिफायनानै लानाय जाबाय सार बिनि थाखाय इसोराबो थानाय जानाय जायगा गैला अबाव थागोन अबाव मागोन जायो मा बुङो आब'ने आंनि नामा अनिमा नार्जारि सार मा जायोमोन आंनि बिदा असे जायो बियो जि कमलाबारिनि जाथाय बे माने जोबोद दुखुनांथाव जोङो दुखु फोरमायदों बर' फरायसाफोरनि जानानै आरो बिथांमोना जि दुखुथिया माने हाजिरा मावनानै जाग्रामोन थांनाय हरनि गामिनि मानसि बुंनाय मथेबा फ्राय 9:30 बाजियाव माने हरखाब फैनानै मैदेरा फैनानै गाग्लोबनायाव बिमा बिफा आरो गथ' जायगायावनो थैबाय लोगोसे सासे गथ' दंमोन बेखौबो बोरैबा बासिबाय आरो जखम जाना दं बिथाङाबो गथ'आबो दा बेखिनि आरो बे मैदेरजों गाग्लोबजानाय जे रुंसारि जानाय बिथांमोनखौ जि थानायाव लाबोदों बिथांमोननि थाखाय मा प्रसेस खालामदों दायो प्रसेस मानेथ' जिखिनि सरकारि माबा दङ सिस्टेम दङ बे मथै जोङो मोननायखौ लुबैयो जिहेतु माने सासे गथ' गोथां जानानै दङ फिसाजो भबिष्यतआव माने मावरिया जानानै दङ बिथाङा गथ'आ बेनि थाखाय माबा मोनसे जायो नामा बा सरकारा बेखौ बेबस्था लायो नामा बेखौनो जोङो लुबैदों आरो बर' फरायसा आफादनि जानानै जाथाय जानाय जायगायाव जि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय मावथिफारिफ्रा नुजाहैदों नायाखै बेयाव थांदों जयेन्टलि माने जोंबो थांदों बर' फरायसा आफादनिफ्राय लोगोसे फरेस्ट डिपार्टमेन्ट लोगोसे थानानिफ्राय बिफानारिफोरा थांदों आरो जयेन्टलि थांनानै डेड बडिखौ रिकभार खालामनानै लाबोबाय दिनै नैबे थानायावनो दा पस्टमर्टेमनि थाखाय बेबस्था खालामगासिनो दं आरो उदालगुरियानोसै बेनि उनावथ' जिखिनि नेम दं धोरोमनि माने जोबथा बिदाय बेखौ खालामनाय जागोन गामिनि हिसाबै